फाइसोरखौनो हामबाय होनना बुंबाय बे समनि थाखाय आरो नैथियाव जों आरोबाव इसोरखौ हामबाय होननानै बुंबावदों जों दिनै मिथिबाय दिनै मानो बुंदों जोङो जेरुसालेम बाप्टिस्ट मण्डली हिसाबै 100 बोसोर जाबाय होननानै जों दिनै मिथिनो मोनबाय मिथिनो मोननानैनो जों दिनै बे 2009 जोंनि जुबिलीनि जि हाबाफारि बेखौ खुंफुंहैनायनि थाखाय जों बे खेवजेननायनि जि हाबाफारि लाबाय बे हाबाफारिनि सिगाङावनो जोंनि सिगाङाव बेनारखौनो होनबाय जों बेनार मोनसे होना दोननाय जाबाय जुबिलीनि बे बेनारखौ बेखेवनानै जुबिलीखौ बेखेवहैनो थाखाय जों बेखौ थाम-थिम खालामबाय बेनिखायनो बे बेनारखौ बेखेवना होनो जोंनि मानगोनां सार बिथांनोनो बे समखौ होगोन बेनिखाय बे हाबाफारिखौ जागायजेननायावनो आं आर'ज खालामग्रोनि बिनि उनाव जोंनि सारनो आं बिबान होगोन गोजौ सिन्थारनि बिगोमा अनसोग्रा बोलोग्रा गोथां आरो गोथार धोरोमनि आफा इसोर नोंखौ हामबाय होननानै बुंदों जों रंजादों आफाजों जोंनि जारिमिननि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों जोंनि जेरुसालेम बाप्टिस्ट मण्डलीया थांनाय 1924 मायथाइयाव जोंनि आजै आजौफोरनि गेजेरजोंनो फसंजाबाय आरो बेबायदिनो फैयै फैयै जों बिसोरनि फिसा फिसौ जानानै दिनै 100 बोसोर मण्डली हिसाबै आगान सुरफैबाय बे 100 बोसोर मोननायाव जों रंजादों जों गोजोनदों बेखायनो बे 100 बोसोर जानायखाय जों रंजागोन आफा बिथांजोंबो लोगोसे थादो आरो बे गासै हाबाफारिया नोंनि हामजा जानाय बिदिनो मेहेर गोनां जाथोंसै बेखौनो जों नोंनि आखायाव गथायना जिसुनि मुङै बिबाय आमेन दायो आं बे समाव जोंनि सारनो होनाय जाबाय जेरुसालेम बाप्टिस्ट मण्डलीनि 100 बोसोरारि जुबिलीनि थाखाय थाम-थिम जानायनि जे सान फालिनायनि बे फारिलाइ बेखौ दैदेननाय मानिनांगौ आरो गुबुन गुबुन बेफोर थानाय दैदेनगिरि नोंथांमोन आरो लोगोसे बे मण्डलीनि ख्रिस्टि सिबियारि नोंथांमोन जों इसोरखौ हामबाय होनदों मानोना इसोरनि अननाय आरो दैदेननायाव जों बेबायदि मोनसे मोजां समाव दङ मोनसे मोजां फारिलाइयाव दङ जों दायो बे मोनसे गुसुं फारिलाइ बेखौ नोंथांमोना गोसोखांदों आरो इसोरखौ हामबाय होनदों दा फैयै फैयै सिगांथिं बे 2024 मायथाइनि 27, 28, 29 डिसेम्बराव नोंथांमोननि बे 100 बोसोरारि जुबिलीया जागोन बेखौ दा नोंथांमोना नुहुरदों नायहरदों नोजोर हरदों दा फैयै फैयै नोंथांमोना बे फारिलाइनि थाखाय थाम-थिम जादों गासै बिथिङाव थाम-थिम जादों आर'जजों थाम-थिम जादों थाखा फैसाजों थाम-थिम जादों आरो बेबायदिनो देहा मोदोम लानानै थाम-थिम जादों न'खरफोरा थाम-थिम जादों आरो गासै फारिलाइफोरखौ लानानै बे फैबाय थानाय 100 बोसोरारि जुबिलीखौ गाजा गोमजायै गोसो गोथारै खुंनो थाखाय नोंथांमोना थाम-थिम जादों जेरै फुटबल खेलायाव गेलेयै गेलेयै सेमि फाइनाल बिदिनो फाइनाल सफैयो दा बिदिनो फैयै फैयै नोंथांमोना बे सेमि फाइनालाव सफैनो जादों दा बिनिखाय नोंथांमोना बिदि अबस्थायावहा सिगांनि जालांनाय बे बेनारखौ लुनायनि लोगो लोगो नोंथांमोना आरोबाव खनसे आवगायनानै बे मोनसे नेरसोन बे मोनसे गोसोखांहोनाय बे बेनारा आरो जेब्ला बे बेनारखौ नुगोन जोंनि सोरगोआव थानाय अनख' बोलोग्रा अनख' इसोर जोंखौ बाख्नायदों जोंखौ हामबाय होनदों बे समनि थाखाय आफा दिनै जेरुसालेम बाप्टिस्ट मण्डलीया बे दिनखौ लानाय जादों मोनसे फैबाय थानाय 100 बोसोरारि जुबिली खुंथायनि थाखाय थाम-थिम जानायनि सान फालिनाय आरो बेनिनो बाहागो हिसाबै दिनै जों बे गोथार न'नि सिगाङाव जों बुथुमदों आफा इसोर बे बेनारखौ बेखेवनो थाखाय आफा जोंनोखौ हामबाय होनदों थांनाय 100 बोसोर बे मण्डलीखौ दैदेनबोबाय आरो फैयै फैयै बेबायदि अबस्थायाव लाबोदों जौगाहोबाय दायो आरो माखासे दानफोर दंबावो फैगोन डिसेम्बर दाननि 27निफ्राय 29 खालारसिम बे 100 बोसोरनि जुबिलीनि फालिथाया जागोन बेनि थाखायनो बेनि मोनसे नेरसोन हिसाबै आरो मोनसे आवगायनायनि आगान हिसाबै दायो आं बे फैबाय थानाय 100 बोसोर जुबिलीनि थाखाय बेनि नेरसोन बादियै बे बेनारखौ बिफा बिसा आरो गोथार जिनि मुङै आं बेखेवनाय जाबाय
थाखाय जोंनि मानगोनां सार बिथांखौ हामबाय होबाय बे बेसेन गोनां सम जोंनो लागै होबाय आरो जोंनो लागै देग्लायनिफ्राय दानिफ्राय जों जुबिलिनि थाखाय थामथिम जाबावनो हासिगोन आरो जों जुबिलि जाबाय होननानै गोसोआव मोनसे रंजानाय लानानै जों आवगायलांनो हाबावसिगोन आरो बेखायनो बे खामानिखौ मावफुंना होनायनि थाखाय सारनिसिम हामबाय होनो